लोगोफोर गुड मर्निं दिनै मोस्ट इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव रायलायगोन प्रमद बर' बिथाङा लाजिनांगौ दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारा मोजां रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावगोन होननानै बुंनाया दिनैनि दिनाव जाख्ल'नायखौ रोखा नुबाय रायजो राजाफोर बिथांमोना नंखाय फिसा माने गभर्नमेन्टनि न' सफैनायावनो बिसोर बेफोरबायदि जुदि जाख्ल'नायखौ देखायोब्ला आरो बिथांमोनखौ सोर फोथायबावगोन बिथांमोना जा दादागिरि खोथा बुंदोंमोन ससियेल मिडियायाव गोदो पावाराव फैयोबा बयनोबो होजोबगोन जों जाख्ल'नाय नासयनाय सोरखौबा एक्सप्लइट खालामनाय सोबख'नाय गादबनाय बेफोरबायदिखौ जों सहायनो हाया होननानै बुंदोंमोन नाथाय लोगोफोर दिनैनि दिनाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा जाख्ल'गासिनो दं बिथांमोना माने रानथाबखानाय माने मालायनि जानाय लोंनायखौ बिथांमोना ससियेल मिडियायाव बखिफ्ला दिनै बिथांमोनानो रासिन मावजि बुन्दा माने थगाय थसि जानो नाजागासिनो दं आरो दा गबसासुबा बिसिडिसिनि चेयारमेन अन्जु बर'आ माने जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बेबायदि असभ्य बेबहारनि फट' नुजानाय बा भाइरेल जानायखौ जोंनि ससाइटियाव मालाबाबो गनायनो हाया बिथांखौ सरकारनिफ्राय सरकाराव थानाय डेट मिन्स रायजो राजाफोरनि जेसेबां मोजां खामानि मावनो ओंखारदोंमोन बिथांमोना दिनै सरकाराव थानाय इउपिपिएलनि लिडार्सफ्रा बिथांखौ बोख्लायनांगौ चेयारमेननिफ्राय ओमफ्राय बेलेगखौ सोनानै होनांगौ मानो होनना बुङोबा बिथांमोना दिनै जोंनि बिटिसिआव बेफोरबायदि जुदि इउपिपिएल सरकारा सानफा एफा जाख्ल'नाय अबेबा न'खौ लुफ्लानाय रड होआल'सैनो सिमेन्ट होनाय खुन्थिया बानायनाय बेफोरबायदि एभ्रिथिं बिथांमोना दिनैनि दिनाव माने जाख्ल'नायखौ जोङो नुनो मोनगासिनो बिथांमोना बुंदोंमोन दै रायजो राजाफोर जोङो जाख्ल'नायखौ जों मोजां मोना बेफोरबायदिखौ जोङो सहाया जोङो बयनोबो गरिब गुन्द्रा बयनोबो मोजाङै मावनानै होगोन जा गरसे मोनजायो बयबो मोनजोबगोन परिबर्तन लाबोगोन होनना बुङो दिनैनि दिनावलाय मानोथो प्रमद बर' नोंथां नंखाय फिसा न' लुनायावनो दिनैलाय माथो रड होआ मा होआ हेन टेन बेफोरबायदि खोथा बुंनानै नोंथांमोना दिनैनि दिनाव जोंनि बर' गामियाव जेसेबां जाम्बा जाम्बिफोर दं बा गोरों दं नोंथांमोना जेसेबां कमिटमेन्ट होदोंमोन सरकारनि बुस्थु फैयोब्ला होगोन बयबो न' मोनगोन मा मोनगोन बेफोरबायदि खोथा बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा असभ्य सरकार रायजो राजाफोर खामानि गैया जेबो गुन्दै गैया बिथांमोनहा दिनैनि दिनाव बर' जाथिखौ फाननानै आरो थगायनो नागिरबावदों रायजो राजाफोर बिनिखायनो बयबो गोख्रों जा इउपिपिएल सरकारा गुन्दै गैखाया रायजो राजाफोर नाथाय प्रमद बर' नोंथां बिखुंनि सबाय बिमाखौ नोंनि बिखुंनि सबाय बिमाखौ मालायासो नुयो नों नुवा प्रमद बर' नोंथां बियो मोनसे एग्जाम्पल नोंथाङा मालायनि बिखुंनि सबाय बिमाखौ रोखा नुयो नाथाय नोंनिखौ नुवा प्रमद बर' मालायासो नुयो नोंनि बिखुंनि सबाय बिमाखौ खिन्थु नों नुवा प्रमद बर' नोंथां खोथाखौ बुजिनानै नाय आरो नोंथाङा डाइरेक्ट बुंखादोंमोन जेब्ला पावाराव फैयो अब्ला बयनोबो परिबर्तन गोरिब गुन्द्राफोरनो न' बां होगोन मोजां रोखोम थानाय जानाय लोंनायनि थाखाय सान्थि लाबोगोन मागोन बेफोरबायदि खोथा बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव नंखाय फिसा सरकारनि गभर्नमेन्टनि न' सफैनायावनो दिनै बेफोरबायदि रड होआ मा होआ लुनाया बे नोंसिना मोजां जादों बेनो जाबाय नोंसिनि परिबर्तन खामानि मावनो हायाब्ला सिरि था बेबायदि गोदाव सोराव जोंनि जाम्बा जाम्बिफोरनो न' लुनानै होफ्लानानै नोंजों थगायनो नाङा बुजिबाय प्रमद बर' नोंथां हायाबा सिरि था बहा थांखो प्रमद बर' नोंनि सरकारा जाख्ल'आलायनो दिनैनि दिनाव मानोथो जाख्ल'जोबखो बेग बायनायावबो जाबाय दिनै अबेबा सेन्ट्रेल सरकारनि बा आसाम सरकारनिफ्राय सफैनाय स्किम न' थ' बेफोरखौबो नोंथांमोना दिनै जाख्ल'बाय अबेबा रड होनांगौ रड होला सिमेन्ट होफ्लानानै माबा माबि होनानै दिनैनि दिनाव नोंथांमोना खामानि मावगासिनो दं मालायखौ बुंनायावबा मास्टार दिनैनि दिनाव जों नुबाय थागोन नोंथांमोनखौ प्रमद बर' नोंथां जेबो खामानि मावनो हाया नोङो गोसोआव ला नोङो थार्ड क्लास सासे जोलैनि हांगार नोङो गोदै खोथा बुंनानै जोंनि बर' हारिनि जाम्बा जाम्बि लेखा गोरों मानसिफोरखौ थगायबाय थानो नाङा नोङो प्रमद बर' नोंथां खामानि गैया नोङो बलद आरो आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर बिथांमोना बुङो माने बिपिएफ सरकाराल' जाख्ल'यो मोजां खामानि मावा जौ बेदर जायो लोङो जेबो खामानि मावनो हाया माया होनना नोंथांमोना क्रिटिसाइज खालामदोंमोन बखिबोदोंमोन दिनैनि दिनाव नोंथांमोनालाय मानोथो नंखाय खामानियावनो दिनै थाखा जाखो नोंथांमोना जायाबा दिनैनि दिनाव मानो जाख्ल'नाय अबेबा न' फिसा बानायनाय मानाय बेफोरो दिनै मानो ससियेल मिडियायाव ओंखारखो मानो बखिजाखो पाब्लिकनि मोजां खामानि मावनो ओंखारग्रा बिसोरनो बेनो नामा नोंसिनि इउपिपिएलनि परिबर्तन सरकारा रायजो राजाफोर नोंथांनि इउपिपिएल सरकारा गुन्दै गैया रायजो राजाफोर बिनिखायनो आं बयबो रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों खावलायो बयबो गोख्रों जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा खामानि गैया रायजो राजा आरो जाय बिथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों शेयार खालामना राननानै बयनोबो हो जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना मोननो हायो लोगोफोर थेंक इउ